लोगोफोर आंनि बे बिरि फाउन्डेसनाव गासिबो फिन बरायना थाबाय नै जों दिनै चिराङाव फैलायबाय देवालि फुजा नायनो दिनै लास्ट आरोना देवालिया चिरां पानबारि बाजाराव आरोना लोगोफोर माने देवालि फुजा जायो ओरैबायदि मानसि माने बर' एरियानो माने ओरैबायदि मानसि जायो जों साब्रै साबासो फैदों लोगोफोर नोंथांमोननो फुजाखौ देखायलांबाय दं नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलां आरो दा जों दा मन्दिर फारसे थांबाय दं नोंथांमोना लांबाय था आरो जों सोर सोर फैदों नोंथांमोननो लोगो खोन्थादो जोंनि लोगोखौ नै बिथांबो फैदों फंबाय आरो लोगोसे बिथां जों मिथिखायो फाइला बस आरो बिथां मामोनलाय राकेश बागि नै ओरैबायलाय दा आरो लोगोसे आंजों जेएलसि कलेजाव प्रफेसार मावग्राफोर दं बिथाङा नुजाथ'वानो लोगोफोर जों बिदिबा मन्दिर फारसे थांनोसै नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो पानबारिनि कालि मन्दिर आरोना देवालि मन्दिर कालि मन्दिर लोगोफोर बेनो जों सिङाव आरामसे थांनो लोगोफोर दा मन्दिरा जोबोद मोजां आरोना जों एबारसो फार्स्ट टाइम हाबफेरदों आं फैबाबो साफा जादोंना नै नायबानो जाबाय लोगोफोर मन्दिरा जोबोद साफा आरोना टाइल्सनि दा बहुत मानसि फैयो दा जों खुलुमनो फैबाय नोंथांमोन देखायलांनो नोंथांमोन नायलांबाय था मोजांखा मन्दिराव फैनानै जोबोद इन्टारेस्ट मोजां मोनबाय आरोना गोसोखौ साफानिफ्राय जोबोद समायनाखा लोगोफोर नायलांबाय था फारसेनिफ्राय सिङाव हाबदों आरोना खुलुमनो लाइन जालायनांदों नै मानसि गोजा फिल्टार आरोना बेयावथ' बिदि लाइन जालायनाङा मन्दिर खुलुमनो खिन्थु जों दा चिरेंगि बारबोदों नालाय एसे मानसिफोरा भिर जायो अयथासार मानसि जायो दिनै लास्टबो नालाय मेला जोंबो नायनो फैबाय टाइम मोननायावनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा मेलाखौ दिन्थिलांबाय दं दा जों मन्दिर फारसे दं नायलांबानो जाबाय मोनबायानो लाइना जोंना एसे मोजां बोर बिनो थांसै साननायफोरा जाफुंनाय बायदि नङा होमबा लोगोफोर फैसाया नै ओरैबायदिखा मोननाय मोनबा फाइनालि आं दा खुलुमखांबाय नै मन्दिरनि नोजोरा माने गोबां मानसि जायो नालाय एरिया गेदेर नालाय ओंखायनो भिर जायो नै लाइनानो लाइन जोबाखै मन्दिरनिफ्राय ओंखारलांबाय लोगोफोर मेलायाव थांनायसै ओरैबायदि मानसिखा नै दाबो मानसियानो जोबाखै जों दायो बेनो जाबाय मन्दिरनि नोजोरा जोबोद समायना लोगोफोर नोंथांमोना फैना नायफैनो हागोन खनसे नै मन्दिरनि नोजोरा जोबोद साफा आरोना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनखौ खनसे फैनानै नायबाय चिरां पानबारि डाइरेक्ट बरपेटा रडजों डाइरेक्ट माबा फैबानो जाबाय सिलागुरिजों लोगोफोर जों दा मेलाखै थांसै एबार इन्जय खालामनोसै जों दा मन्दिरखौ खुलुमखांबाय ओरैबायदि मानसि नोंथांमोना नायलांबाय थादो नै ओरैबायदि मानसि मेलायाव लोगोफोर जों दा फै मेलाथिं बेरायबाय नै ओरैबायदि मानसि बागि सासेसो नोजोर नाङाखै जों दा मेलायाव फैदों फैनानै जों नागिरना मोनाखैलै जों दा ओरै मेला दंना बेखौ कदरगनि दं आरोना बेखौ नायनो थांबाय दं ओरैबायदि मानसि फाग्लासो आगान होनो जायगा गैया बेफोरबायदि फुजाखौ माने नुफेराखैमोन जोंनो होमबा जन्मनिफ्राय होनजायो आरोना जाय गोमायो मोनखानाय नङा आरो अखा थफं नागिरबाबो ओरैबायदि बेखौ जाग्रा दखान चावमिन मम' जों दा जों मेलासिम थांबाय दं नोंथांमोना नायलांबाय थादो खिन्थु जों सिंगेलसो फैदों दै हिन्जाव लाना फैयाखै रावबो जोंनाव हिन्जावबो गैखाया होमबा 7 लाख मेला फारसे मोनफैलायबाय नै गाखोनो हायो आरो मा गिदिर माथो गिदिंलाया ओरैबायदि गोराखा माने
सोरजों टाच जाबोयो पात्ताखौनो मोना ना लाइन जालायनांदों नावखौलाबा ओरैबायदि मानसि सोरजों सोर टाच नांबोयो पात्ताखौनो मोना माने फाग्लासो उपाय गैया थाबायनो हाला ओरैबायदि भिर बिनि थाखायनो बाजारफ्राव आं बसुम गैया बाजारफ्राव बसलांनो बस दा बसआ बिराद हागौ बाजाबाय ओरैबायदि मानसि दं मा होनोमोनलाय एक्सप्लर हाबजानो जों एक्सप्लरआव ओरैबायदि मा होनो सानदों गुस्थिनो मोजां सानदों नोंनि ओरैबायदि मानसि नैयाबो एक्सप' जों दा एक्सप' हाबदों मोजां मोजांबो नुयो गोसोमबो नुयो गोथांबो नुयो बायदिसिना जातनि नुयो लोगोफोर जोंनिया गोसोफोरासो बोरैबा बाइकलिलांनो नागिरलायोलै बोरैबा थाबदों बोरैबा सानबा फैयाबो सानो फैनोबो लुगैयो फारि जोंनिया दा जेलफि राननाय दं जेलफि रानबाय नै बिथाङा नै खैथ' फांनिसो बोखाव नों हिनजाव गोनां मानसि जों हिनजाव गैया नै थफ्लाब्रैखौ जाजाबाय गाइस जादों अफार होदों लोगोफोर अफार बारा दाम नङा 60 थाखा आधा केजि जेलफि गोथाव 60 थाखा अफारनि जादों अफारनि नै अफारनि थफ्लासे सेरसे सेरनै सेरथाम सेरब्रै सेरबा जाखाबाय जों दा चिरांनि हेपि दिवाली लास्ट प्रग्रामाव फुजायाव फैनानै जोबोद इन्जय मोनबाय आरो जों बिराद इन्टारेस्ट मोनबाय आरो जोबोद मानसि जायो लोगोफोर नोंसोरबो नेक्स्ट बोसोराव जाबाथाय फैनानै नायफै लोगोफोर जों मा होनो मोनासिनि 6टा बाजियावनो फैदोंमोन दा हरनि 12टा जाबाय जों दासिमबो न'आव थाङाखै लोगोफोर भिडिअआ माबायदि जाखो आरो माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव जोंना हरदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोन बाय बाय